बाक्सा जिल्ला गबरथना थानानि सिङाव थानाय खारिजा बिजनी आई लाभ इउ बाजाराव सालबारि जिल्ला UPPL ब्रैथि गायसंथाइ सान फालिदों। बे हाबाफारियाव आलासि महरै 8 नं दतमा बियाबनि MCLA जतीन्द्र ब्रह्म, माइनरिटि सेल UPPL नि आफादगिरि हानिफ आली आहमेद आरो गोबां UPPL हानजानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै 8 नं दतमा बियाबनि MCLA बिथाङा बुङोदि फैबाय थानाय समाव UPPL हानजाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांबाय थागोन आरो बिथाङा बुंबावदि फैगौ 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव UPPL हानजाया रायजो राजाफोरनि मददआव सरकार दागोन। मख'नो गोनांदि UPPL हानजानि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारदों। पेपार मिडियाफ्राव माखासे खोथाफ्रा ओंखारबाय थादों जे BPFजों लोगो नांनानै UPPLआ माने फैगौ बिसायख'थियाव बाहागो लागोन होननाय बाथ्रा। दा बिसायख'थियाव BPFजों लोगो लानानै खामानि मावगोन बे बाथ्राखौ जों खुनुखुरि दासिम सानथ'वाखै। किसु खोथा नैबे खारनाव पेपार मिडिया होदों जानो हागौ जे BPF दला दिनैनि दिनाव जथेस्थ दुर्बल अबस्थायाव दङ। बे हिसाबै बिथांमोना गाद्दिखौ रैखा खालामफिननो थाखाय निस्सय माने एबार जों UPPL जों लोगो लानानै खामानि मावनोसै बे सिन्थाधाराखौ लानानै हयथ' पेपार मिडियायाव होदोंबो जानो हागौ। खिन्थु जोंनि पक्षनिफ्राय जों बेखौ होआखै आरो पार्टी हिसाबै जों बे रोखोम सिन्था खालामनो हायाखै। विभिन्न दल राष्ट्रीय दल BJP बिथांमोनहाबो जोङो सावरायदों, कंग्रेस बे दलनिफ्रायबो बिथांमोना जोङो सावरायदों, BPF दल बिथांमोननिफ्रायबो जों सावरायदों। दा दिनैनि दिनाव जोङो मोनसेबो सिद्धान्तखौ जों लाथ'नो हायाखै बा लाथ'नाय नङा, खारन फैगौ समफोराव रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामदों जे जेसेबां BTC सरकार भाबै खामानि मावलांनाय बेफोरखौ भुल मोननानै रायजो राजाफ्रा जेरैबायदि दुखु मोननाय फोरमायदों, बेखौ नायनानै दिनैनि दिनाव BJP गभर्नमेन्टब्लाबो बिसोरो दिनैहाय BTCनि खेथ्रआव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि माने सरकारि भाबै हेफाजाब होनांगौ बेफोरखौ मोनबोयैयाव माखासे खुद्रिनाय रायजो राजाफोरनाव दङ। दा बे हिसाबै जों आसा खालामदों जे रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों। दिनै UPPLनिफ्राय गभर्नमेन्ट दानांगौ बे जिनिसखौ रायजो राजाफ्रानो उत्थापन खालामदों आरो बे हिसाबै माने परबर्ती समायाव जोङो बे रायजो राजाफोरनि साननायखौ जाफुंहोनो हागोन आसा खालामदों आरो UPPLआ फैगौ बिसायख'थियाव बेबायदिनो खामानि मावलांगोन। নমস্কার থাকিল, ধন্যবাদ থাকিল আপোনালোকক যে আজি অতিগুৰি আমাৰ এই চতুৰ্থ বাৰ্ষিক ফাউণ্ডেশ্যন ডে অৰ্থাৎ প্ৰতিষ্ঠা দিৱসত আপোনালোকে উপস্থিত হৈ আমাৰ লগত ভাৱ বিনিময় কৰাৰ কাৰণে আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। তো আমি আজি চতুৰ্থ বাৰ্ষিক আমাৰ UPPL জন্মৰ বাৰ্ষিক আমি অক্সিগুৰিত পাতিছোঁ ডিষ্ট্ৰিক্ট ভিত্তিত, আৰু আজিৰ তাৰিখটোতে আমি BTCৰ বিভিন্ন জিলাত 4খন জিলাতে জিলা পৰ্যায় ভিত্তিত আমাৰ এই প্ৰতিষ্ঠা দিৱস পালন কৰা হৈ আছে। ইয়াৰ জৰিয়তে আমি এটা ভাল মেছেজ সাধাৰণ জনসাধাৰণৰ ওচৰত পঠাই দি আছোঁ যে অহা নিৰ্বাচনত BTC নিৰ্বাচনত আমি ভাল পদক্ষেপ ল'ম আৰু ৰাইজে আমাৰ প্ৰতি কথাত সহমত আগবঢ়াইছে, তেওঁলোকে আঁকোৱালি লৈছে, আমাৰ ফালে ঢাপলি মেলিছে। বৰ্তমান শাসনত থকা হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নেতৃত্বত BPF লাহে লাহে খহনি আহিছে, তেওঁলোকৰ দলৰ পৰা বহুত মানুহ আমাৰ দলত যোগদান কৰি আছে আৰু আমি অহা 2020 চনত আমি BTC গাদী আমাৰ UPPL দলৰ হাতত আহিব আৰু ৰাইজৰ আমি এইটো আশ্বাস দিছোঁ, ৰাইজে আঁকোৱালি লৈ আমাৰ প্ৰতি আকৰ্ষণ বাঢ়ি গৈছে। গতিকে অহা 2020 চনত নিৰ্বাচনত যিটো হ'ব BTC নিৰ্বাচন, সেই ক্ষেত্ৰত অৱশ্যে আমি এতিয়ালৈকে এলায়েন্স সম্পৰ্কে কোনো ধৰণৰ আলোচনা হোৱা নাই। হয়তো পৰিস্থিতি সাপেক্ষে আমাৰ CWCত বহি আমাৰ হাইকমাণ্ডবিলাকে আমি বহি সেইটো আলোচনা মৰ্মে কোনোবা মানে জনসাধাৰণৰ সমৰ্থন পৃষ্ঠ